खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय गुरब्ला गुरब्लि नुजाफैबाय दिनै जोंहा नैबे लामाखौ खोदों। नैबे लामाया जाहैबाय ओरै फैनानै नैबे गिर्जा सिङाव हाबहैगोन। बे गिर्जाया जाहैबाय जानो दंना गैयाथाय ए बेरुंखानाव फन खालामहरनायलाय जोंनि पासबुकबो मोनबाय नाम्बारबो मोनबाय ओमफ्राय लनाबो हाबनानै दङ लायनो मोनाखै। पासबुकआ बख'खाबाय औ फैसायाबो बख'हैनांसिगौल' गाबोन बख'हैनो नागिरदों जोंना। औ मबाइलाव हरदों बिहरदोंसो बिहर नाम्बार दंबा बायद'नाव बिहरनो थिन। नायनो हागोन रायजो राजा नोंथांमोन। नोंनि नामा मा खालामनाय जाखो बेलाय मा फाव जाखो बियो? बे सानैजों फिसालथे बे सानैजों अबहाय खाराव हुराव एखेबारे अरिजिनेल फिसालथेया बे जाहैबाय सेकेन्डआ बे ओमफ्रायो नैबे जाहैबाय साहा फुदुंग्रा जोंनि बे गिर्जानि साहा फुदुंग्रा। ओमफ्राय थोरसि लथा सुग्रा रुवाथि बे नैबे जोंना सबसे बुरिसिना बेयावनो दं जोंना बेनो। बेदर हारा हारा सबसे जाग्राया बे ओमफ्राय